Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय जाबावलायबाय ओमफ्राय नै जोंहा दा सुटिं खालामनो थांनो नागिरलायबाय आरोना आं नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जायफोरा नायनो मोजां मोनो अननानै नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला फैदो आंजों लोगोसे Ôi, ở đâu đây? ơi à ta ra đây Rồi, rồi. Sửa tay này à ta ra đây ha bà già làm khay ngô xíu lỗ thon này mà Rồi, Hả? chào các bạn. Không bố thằng kia nào mang lại. समखौबो थाल गैला नामा नोंलाय दा रायजाथारगोन नों सारजों Ôi, ở đâu đây? या दा लादै लादै Mà bắt đầu không được xin rồi. Tôi bắt làm đây nữa. Này này ship ra, ship ship mà bây giờ single में ना है खाने जंग गुजुं गुजुं नहीं ले चले रहा वो चला ले आई फिर 왜왜 세공 다니시나? आई कौन सा कोई दे ए सुन नहीं नहीं ship कौन Nine is like 1948. Now most insurgencies from Hamas नहीं नहीं ship in the area, action area that's been claimed, and the way we find Ôi, bodies, Mày đừng, này ra không ạ? Thằng cái gì nơi ra bây giờ estimated Này, ra bé ơi. almost 1,000 murdered, also young people, and the fighting now is very complicated because Hamas is using 나 उन्दुनायफ्रासो थोआखै नामा फैनायाथ' माथो मैया थाब फैथारदोंमोन प्रग्रामा थाब जोबनानै 그래 lại thế nào lên vào đây 응? 누구 라면 제? 에이 거스타 된 자세 रानी रानी न'आव हाबनो गाबबाय थायो मोनायाव बेरायग्रामोन ना बियो बाहेरायाव लामायानो बांद्राय गारि बुरजा हाबजाखाया औ बै सिखावबो दोनै जायो नङाबा आं ओरै दा हयजे नों मोननिखौनो फैदो नैबे फुला लामायाव खावनायसो माबायाव जोंना प्रेक्टिकेलनि गार्लफ्रेन्ड होननाया हो 50,000 डिफरेन्स नामा ओमफ्राय मोनफानो गैया मेथाइआनो ना मबाइलासो मेथाइआ मोनसेल' मोनसेल' ओमफ्राय मोनसे न'खराव सासे लोमजानायनाव थांनानै थांनांगौ आरो जायखिया इदिनो औ फट' खेबजाथारनांगौ ना नोंहा बे लेदारफोरनि दंखा नालाय फट'कि लेदारफोरनि जेनेबा थांनानै फट' खेबहैनानै खाबु लाहैनानै मोनसे जाहैबाय दालां नायनांगौ दालां गोबाय बै माबा अनिल गाखोनानै सोमावलायनाया बेखौ नायनोसै डेन्जारसो दालाङा बारग'बाय आरो मोनसे दंबावो थैगुलायनाया दाखालि आयु मालाय फरालायबावबायना मारै सिगां हरहोजानांगौ बोरै सिगां हरहोजानांगौ गाखोनांगौ जानला मोनला बिसोरखौ सिगां हरहोदो होनलायनायानो ओमफ्राय जोंहानो सिगां गाखोखानांगौ उनाव थाहैलायबावो ओमफ्राय ओइयाव फिथोबा बैयाव इये नांथालाबायबाय
दालां गिदिंना थांनाया बेयाव थाब थाब आं हवां दालां मोजां दै बार बोखांबाय बे माबा लाइ दलद सिबिं लाइ दलद ना लाइहु बेना गावनि उथुम एसेखौ गसंबाय जोलै सोरखौ उदांमोनथाय मबाइल नानि मालिकखौ लाबोनो हायोमोन ना जों माखासे मानसिफ्रा जइन जानायफोरखौ लांफानांगोन नालाय एसे गामिनि आबैनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम दे आंखौसो जि खेबख्लाबखाबाय ओमफ्राय जाफिना जायासै गरलादों थावर बारा ना ओमफ्राय फान्थाव गावब्रा नांलायला दे मिथिं जानो नागिरदोंहाय नै बेहाय गाहायाव जिराय मानसि गिदिरफोरखौ नेबाय जोङो बे जिरायदो खोमा माखासे फैबावाखैसो फैगासिनो आलासि फैनो नागिरदों नामा केन्डिडेट फैनो नागिरदों केन्डिडेट नै बिसिना केन्डिडेटखौ नेदों बिसोरो ओरैथिं फैसिगोन नै आरो नोंसोरो जालासो नोंसोरो गारि फैगासिनो दा रायलायफ्लानो थिननाया नङाबा जि नांलायनो नागिरबाय आदा होनदों गोसोआव साननायफ्रा स्रां जासिगोन बे दिनै आदा माथो बोरो आलासिनो दाबोथिया सोर होनो फैसा बिनानै लाखियो फैसा केन्डिडेट फैनो नागिरदों नै बिसोर लागोआव केन्डिडेट नेगासिनो दङ बिसोरो माथो दाबो फैदो आलासियालाय जोंहा बिदिनो जिरायबाय थानांगौ मिनि हांजालाबायो सिरियास खालामथारब्रा नङाबा नोंसोरल' नुवा नाखौ दुनियाव नुजोबो नालाय बैनासो जाथ्राखै जायो आरो दे बोरो माथो दाबो फैदिया आलासि जालाय जिरायबाय थानांगौ खामानि दङमोन आंहा फैगोन दा दसेनिखौ र'लै मानो गाब्रायनांगौ फालाय दा लासै फैगोन ना गारि मथरनि खोथा दं बेबा मा जादों मा बेरदों आरो लामायाबो गाज्रि सोरनिबा हाबदेरखो नामाथाय सोर मावनो दस्रा जायगायावबो हाबबोनांगौ दङनो लेटारफोरखौ बिदि जोंहा मोदायफोरबायदि नेबाय थानांगौ नामा इलेक्सन देरहा खालाम थाबासो खुगाबायो आरो आमाखौ मा जायो मा गदों दै गदोंनो दै बे इस केन्डिडेट फैबाय नै केन्डिडेटआ दसेमोन ना नेनाया
नोंखौ नेबाय ओंखाम ओंख्रि दस्रा लोंथारबायसो लादाव मोननांबाय गोदान आलासिफ्रा हाबाब सार नोंखौ नेबायनो ओंखाम ओंख्रि रसा लाबोलायथारबाय दासो सफैबाय हामथारबाय सार दे मा फोरमायो फोरमायदो बे ओरैबो दंबावोमोन नालाय मिथिङा होननाय जाबाय ना दस्रा जायो दाबसे माबानांगोन अ नंगौ नामा निमा होदो दे हरैबो दंबावोमोन नालाय लिडारफोरनि जालुथार आरो दे एक्सन नंगौ नामा बै उराव फारायाव एसे हाबबोदोंमोन नालाय बिसोर रायलायना एसे गोबाव जाबाय दे जायो दे हेरा औ दालाय बोथोरानो दिनसै नालाय लिडार रायजो औ दाना बोथोरा बिदिनोसै नालाय जेराव मोनो बावनो हाबनांगौ जायो एसे लेट जाबाय आरोखि दे दैजों थानांगौ रायजोफोर दैजों थानायनि फिथाइयासो गोदै उराव फारायाव बेनो आरो बागुरुम्बा मेथाइ माथो नोंलाय मेथाइआव नोगोदथार आरो मेवखांदों गैलानो गावहा फैनो मोनबाय अ बेखौ हामफ्लासिनबा साइकेलखौनो स्टेनजों माबा दोनलायलायो हायाव गारलाबायना फैनाय होनांगौ हमनांगौ रायजोफोर मोजां जिनिसा फैनो एसे लेट लायो बिदिनो दे नोंसोर मालाय सिरि थाजोबलायदे खोनासंनाय बायदिनो आंखौ दानायाव बे लिडारफोरखौल' नांगौ लिडारफोर माबा रायलायदों आरो बरिया जानो लुगैथारबायलै ओरैथ' नोंसोर माथो फोजों थाइखो माथो दावबोदो होनना बुंदों नोंसोर दावबोदो नों होनल' दे सार बिसोर गोदान दिनैसो जयेन जानो नागिरदों नागिरदो आरो नों बेखौनो नाहरगोदो आरो नाहरनाय बुंदों ओरैनो लागोनाय आरो माखौ लादों लाथ'वाखै साथामखौ लाखासै नामा सिक्किमाव थानानै थाहैदोंमोन मानसिफ्रा दा जोंनि पार्टियाव जयेन जानो होननानै गावसोर गोसो जादों आरोखि दे थिगैनो दं जायोलै सारबावनो होनना बुंदों दे सानैबो दे एक्सन जायोलै सारबावनो फै एक्सन मा जादों बियो 3 मिनिट लाबाय बायदि एक्सन फै एसे सिगाङाव नोंसोर दावबोदो दे फैदो दावबोदो एसे नै सारा नुहुरथारासै जोंखौ एसे दावबोदो दे हाबाब सारा मालाय बादि नङा बिराद गोजानबो फैना मेंगुलायथारबाय होमबालाय माथो समबोसिम ओरैनो बाहाय थाबावनाय जागोन बेनिफ्राय थांबावनांगौ नालाय रायजो राजाफोर दिनैहाय नोंथांमोननि जायगायाव फैनायनि जाहोनखौथ' नोंसोर मिथिखाबाय नङा होमबा जोंहा इलेक्सना सफैहां जाथारबाय ओंखायनो देग्लायनि बोसोराव नैबे सारखौ जों गोदानै नोंथांमोननि सुजुग सुबिदाखौ खदालनि सावगारियाव होन गावनो जाग्रा नालाय खदालनि सावगारियाव महर होनांगौनो रायजोफोर होननाय जानोसै दे एक्सन आर'नाइखौ सारा गान हरदो दा मानगोनां रायजो राजाफोर जोङो मिटिंखौ जागायनायनि सिगां
जोंहा माबा गुदुगादा फरायला आफादनिफ्राय जयनिं जाना फैदों जोंनि USP इउनाइटेड ससाइटि पार्टियाव दा बेखौ फरायला आफादनिफ्राय USP आव जयेन जानोसैनो नै गसंथायनि थाखाय फरायला आफादनि सारेन्डार जाफैदों USP माबायावहाय गावसोरनो होनानै गावसोरनो बैसोरखौ नाहरदे बिसोरो बेसो फैबा दे सानैखौ फैबा सानैनि फैना गसंफै ओइ एक्सन रा बिदिनोखा जानो बर्ड नोंसोर थाखादोल' दे बर्ड थाखाबाय दयनि थाना खाफिन दे दय बाबा थां फैफिन दे जाबाय दे एक्सन एक्सन आखाइ खब रायजो राजाफोर बियो जाहैबाय गुदुगादा फरायला आफादनि सासे मैखोम वर्कारमोन दा बिथांमोनहा जोंनि इउनाइटेड ससाइटि पार्टियाव फैबाय बिथांमोनखौ जों गोसो गोरबोजों बरायबाय आरोखि रा माथो र' होना आं सोंलाबालाय र' आं आखाइ खेबसिन मावनो आखाइ खबनोखौ लाखिन मावनो आङो जाबाय आलायजोबखांबाय ना रा खबसिन दे खब दे बरिया आया आंनाव खुलियाखै ओरै जाखाबायना जायाखैबो लागाव आव खिबुसो खुगायानो आंना दसे गुदुगादा फरायला आफादनि केन्डिडेट सोला जाबावमोन ना औ हेनसेक लादों लानानै बोखारनाय थांदोल' नों दे नोंहा बेबो फैनांगोन ना जौसोमोन ना औ नों ओरै फैबा आं एसे हेनसेक लायसै आरो नोंनिफ्राय फैनाय जानांगौ दे ब्रेक जाबालाय दा नायफिन बे भिडिअ'आव माहाय थाबथादों बेनिफ्राय एसे माबानानै लाफिन जिनिसा एसे होंगो दोंगो जालायदों आरो साइसआव खुलुमनानै बे खुलुमनानै थांबाय बै लाबाय जिरायबाय नों जिरायहां जाखाबाय बाव थाहैखाबाय मा प्रेक्टिकेला नैबेखौल' दांनांसिगौ बेखौ लाखांबाय नालाय बेहा बे बारखाबाय बेखौ बारखाबाय जाबाय दे जिरायहांसो नोंना जिरायथायनो मोना बे लाबानो जिरायबाय आरोखि दे आखाइ फोलाव दे एक्सन दे एबार जोंहा मैखोम मिलायनानै खामानिखौ मावनायसै नङा होमबा देरहा होथारनांगौ सिन्था गैया रायजोफोर आं दं एबार दा बे समाव नोंथांमोनखौ जिरायहैफिननो थाखाय आं गुरै खावलायहरबाय औ दा आङो जोंनि मानगोनां केन्डिडेटखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बेसेन गोसा बिमुंथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जायो खनसेनिखौ दा नैबेनिफ्राय मा गामि होनदों बोरै बागान लादो सनापुरि गामि होनलायनाय सेरखावफारा होनो गामि दंखायो बेयाव फुनसिलिं नङा सेरखावफाराखौ होनदां जेबो सिन्था गैया सार नोंजोंनो था नोंजोंनो दंजोबो बेखौनो बावो दे माखासे बेहायसो माखासे दंबाय नालाय माखासे नङा मानसिखौ नुनाय नङा सिन्था गैया सार नोंजोंनो दंजोबखायो नोंसिनि आलासिखौ नाय सिन्था गैया सार नोंजोंनो दंजोबखायो जेबो सिन्था गैया सार नोंजोंनो दंजोबखायो
जेबो सिन्था गैया सार नोंजोंनो दंजोबखायो नांला बेखौ हाजारखौ नाङा जेबो सिन्था गैया सार जों नोंजोंनो जेबो सिन्था गैया सार जोङो नोंजोंनो दंजोबखायो थाबथाबावबाय एसे बुंदोखायो ना गिनानै जायो नालाय गिनाङा दे एसे खबर आङो सिन्था गैया नांगौना जेबो सिन्था गैया सार बुंदों दे गोब्रायो जेबो सिन्था गैया सार जों दङ जेबो सिन्था गैया सार जों नोंजोंनो दंजोबखायो लास्ट समनिखौ फैबावबायलै बैखौ नाहर बैखौ नायनासो बुंनांगौ दे होन सिन्था गैया सार जों सासे रायलायजानाय होलायबाय जेबो सिन्था गैया सार आं नों होनबा थिनबा होन दे जों एसे सिरि थादे बयबो दे आं ओरै खालामो दे जेबो सिन्था गैया सार जों नोंजोंनो दंजोबखायो बारा फैसा आङो दिनबावदोब्रा खेसे एड्रेसिं खालामसै दे औ दे बिदिबा मिलायनानै बे लिडारनि माबाखौ होनदों दे आं ओरैबायदि होनदों नोङो जायखिया दे खुलुमसै ना सार एक्सन खुलुमबावबाय रायजोफोर बे गोजोनपुरि गामिनि मानगोनां गावबुरा लोगोसे आइजो माहारिनि आइजोफोर आरो रायजो राजा बिथांमोन आरो जोंहा गोदानै जोंनाव जयेन जाफैनो हानाय गुदुगादा फरायला आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना गावसिनि आफादखौ गारनो बिथांमोना बिराद माने बिसोरो गोरों मानसि बिथांमोना दिनैहाय आं गोसो गैयामोनब्लाबो बिथांमोना आंथ' इलेक्सन गेलेनो गोसो गैखायामोन नाथाय बिथांमोननि नारसिननाय रायजो राजाफोरनि सापर्ट थाखा फैसा हरनानै आंखौ बेबायदि गोसो थुलुंगा होनायखाय आं ओंखारबाय जाय हक नोंथांमोना जुदि गमामायैनो आंखौ भट होनानै देरहाहरोब्ला बे जायगानि लामा दालां प्रब्लेमखौ आङो दिनैहाय आङो मावफुंफैगोन बा प्रब्लेमखौ सुफुंनानै होफैगोन होननानै आं राजि बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय आङो बेल' नोंथांमोना खेबसेबो आंखौ माने भट होनानै जाहाथे देरहाहोयो आरो सिगां बाथ्राखौ बुंखागोन आंहा माने एसेबां माने थाखा फैसा गैया हिसाबै नोंथांमोननो आङो भटनि सिगां आं गरसेबो थाखा होनो आं हानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना आंनिफ्राय बेबायदि लुगैनो नाङा नोंथांमोना आंखौ देरहाहोगोन देरहाखांनायनि उनाव नोंथांमोननो ओरैबो लाबोसै आङो नै केमेरामेना गरमजों लान्थियालायबाव मोनबोआखै गस्लाखौ इमारजेन्सियावसो फैनाय नालाय बिसिया हगारा बेना ओमफ्राय मानिया बियो नङालै हिनजाव गैया सेंग्रासो थगायदों खदालनि सावगारियाव बहरहो फिल्मनि मुङा मा फिल्मनि नामा बोरै लिरो माबानि नङा बर' आखरजोंसो लिरनांगौ गोब्राबलै बेखौ मोननांगौआ माबायाव गुगोलाव नायनांगोन गुगोलाव फिल्मनि नामानो लिरनो रोङा जाहैदों आंखौ नायना दे आंखौ नायबाय दे सारदे आंखौ जेबो नङा दे थाबाय थादो दा नाहरल' होनबा दे दा होननो बायदि होनदों दे जय वेस्टबेंगल पार्टीनि जय वेस्टबेंगल पार्टीनि जय वेस्टबेंगल पार्टीनि जय गामलानि खदालनि सावगारियाव भट हो खदालनि सावगारियाव भट हो जय गामलानि जोंनि पार्टियाव माबानो सोरबा जुदि जोंजों फैनो गोसोब्ला जोंखौ खौरां हरबानो जाबाय नङा होमबा बेबादि आरो जिनिसा दा जोंनि बे इउएसपि होनना बुंदोंना इउनाइटेड बे थांखाबाय ना ससेया मिनिबाय थायो नालाय दे जिरायसिन खुलुमनाय दे एक्सन दा आङो बाराखौ बुंला रायजो राजानो थांबाय जोंहाबो थांबावनांगौ बयखौबो हरबाय आरोखि नांगौखिनि बिथां खनसे लास्टल' लादो
गामला बिथांखौ जों देखायखांबानो बे एरियायाव जेसेबां प्रब्लेम दं नैबे जोंनि गामियाव बेसेबां प्रब्लेम दं जों सल्भ खालामजोबगोन आरो बिथाङा हिनजावफोरखौ स्पेसियेल अनबाय थागोन हिनजाव होनबानो मिनिखायो नाङा मोखां दालाय हर ओरैहाय नों गुबुनाव दा जोंनि USP बे पार्टिखौ मोजां मोननानै नै जोंना गुदु गदा माबा पार्टिनिफ्राय फरायसा आफाद जोंनाव जयनिं जाबाय आरो जाबाय थागोन दाहायबो हरैहाय मोननै मिटिं दंबावो जोंना बेयावबो गोबांथार हारसा मुस्लिम बांगाल ओरै नेपालि सावथाल आदिबासिफोर बिथांमोना जयेन जागोन आरोखि दा नोंथांमोनखौ जोंना दमासि बैसागु निउ इयार जे मोनफ्रोम नोंसोर फैसा लायै लायै पिकनिक जानो हागोन आरो दे ससे ससेबाबो लाजागोन ना एक्सन सिंगल लानो हाया दे लाजो माला सिखारनानै माबासो औ दे खावलायबाय जा औ दे रोजाम बिफोर एक्सन दा बेन्दों बिथांखौ फंनैसो रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरोखि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बे एरियायाव जोंना जे केन्डिडेट जेराव गामला सारा गामला सोना एक्सन दा नैबे गामला सरि है केन्डिडेटआनो गामलासो एक्सन दा आं बेन्दों बिथांखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय आरोखि बयखौबो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे मिटिङाव नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरदों जोंनि USP पार्टिनि जानानै दा जोंना सारा बोफ्रुनानै होलांखाबाय खोथाफोरखौहाय जोंना गामला बिथां सारा माने आरो जोंना नै लादेन भाई बिथाङाबो खोन्थाजोब्बाय खोथाफोरखौ नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो नाङा जों मानो मिनिबावनांगौ जाहैदों गावसो मिनिग्राया बेयावनो दंखायो एक्सन नोंनिबो दे ससे थांखाबाय गावसोरनो मिन्थिलालाय आलासिनो थांनोसै दा कारेन्ट गैया लाइट गैया जालांजोबबाय दा नोंथांमोना एसे ओरै फैलायदों दा नोंसोरो खुनु उसुखुथु गुबुन खोथा साननांगौनि खोथा गैला आरोखि गोजाम सरकारा जेबादि जोंखौ थगायलांबाय आयै जिफोर होजोब्बाय आरोखि जोंखौ ना न'फोरखौनो मोनजोबखो ना जोंनि गामियाव दैयानो गैया ना वाटार साप्लाइनि न' लुनानै होफैखो दालाङा दाबो औवानि दैज्लाङावथ' ना साइकेलानो खारो ना गारिखौथ' बाद होदो गारि मटर साइकेलाबो खुनुरुखुम नारनानैसो हाब्रु गोदोलांलायलायो आरोखि सुनानै लांब्लाबो लामायावनो सेस बिदि जायो दा बेखायनो जों बेफोरखौ आलायं बेफोरखौ बारग'नो थाखाय दा जों बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय दे दैज्लांखोमा नोंसो माजों लायो दे एसे मोखां एसे लानांगोन बेखौ एबारनिखौ एबारनिखौ आं माबा होननाय दा जिखुनु नै जोंना गामला सारा देरहाब्लानो बे दालां मोननै औवानिखौ जोङो डाइरेक्ट RCC 18 क्रर 20 क्ररनि स्किम बानायनानै होगोन आरो मानो मिनिरा दामिनि
네. 민니 살라다 민니 살라다. मोनसे मामोनलाय हिनजावफोरनि आसनिखौ बुंदो दा एसे होनलांखाबाय हनै हिनजावफोरनि गानग्रा जोमग्रा होयो मानो होनब्ला बिथाङा हिनजावफोरखौ अनो हौवाफोरखौ बार होदो न'आव लांजोब लुबैयो बैसागुनि पिकनिक जानो निवानि पिकनिक जानो दमासिनि पिकनिक जानो लायबानो मोनगोन होनथारो एक्सन दा जिखुनु नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा नैबे जे गामिनि नोंसिनि गामिनि दालां औवानि मोननैखौ जोङो 18 क्रर 20 क्ररनि स्किम लाबोनानै बेखौ आरसिसि फुल धालाय होजोबसै आरोखि नोंथांमोना एखेबारे आमेरिका लण्डन बायदि मोनलायसिगोन एबार नोंथांमोना बे जोंनि इउएसपि पार्टिनि जे खदालनि सावगारियाव भटखौल' होदो नै Ayo, mini bawa ke jadi. थाबाय लण्डन बायदि मोनलायसिगोन आरो बेखांबाय आरोना दा खोनासंदो बयबो दे दामिनि दे दामिनि दे रावबो दे होनदो बे डायलगा औ जोंनि इउएसपि नि औ नङा औ दा औ बे खबरल' होदो होननाया औ दे दा नोंसोरो जोंनि बे इउएसपि पार्टिनि खदालनि सावगारियावल' भटखौ होदो आरोखि होमबानो गासिबो जोंनि साननाय हनाय गासिबो जाफुंजोबसिगोन जाबाय दा ना नांबावगौ महिला पार्टिनिखौ होनाखैना नोङो महिला पार्टिखौ अनो आरो आं नैबे खोथाखौ बुङो जोंना सारा हिनजावफोरखौ बिराद अनो आरो हिनजावफोरखौ अनबाय माने डेभेलप जाबाय Dili din, mereka wan tak saya. Nele. Ya. Kamera. Kamu pun sana kalah. Sakit. Mending usap saya. Hai deh, kini deh dana mini bau nih. Sebab kursi mini kare waktu itu. Dah, keep Thailand. Dah. Action. Rolly जायो गावसिनो माबा माबि गावनो हारसिङैनो माबायो मिनियालासिनो गोसो गोथौ लाना होनलाय दे जा मारै दे एक्सन मा होनो नागिरदों दा बेल' नङा बिनि अनगायै नोंथांमोना हिनजावफोरनि जेसेबां प्रब्लेम जाया मा Istiyorum problem yapmadım. Angin banjir. 하나 내려가 다 누군 마카세 아주 거의 다. एक्सन बायखान जेसेबां प्रब्लेम जाया माने Istiyorum problem yapmadım. मेगन गोजा जाजोब्बाय गावहानो नायलाय जा साइज नुखाबाय हेमसामनो
마음을 신랑을 달라고. 무단에 미니네로 상등 마흔나라. गाबोन हारसिं फैगोन ना बावनो हारसिं रायलायहोनांगौ बेखौ दिनै हायाबा बेल' नङा हिनजाव माबानि सानसे मा गामिसे हिनजाव दे मिनि नांला आरो बेल' नङा आं सानो बिथाङा मानो नङा देलि 네. 하나 하나가 아니야. 액션. 무슨 나이고 너무 다 주세요. 네네네 액션. आरो आं सानो बिथाङा गासिबो हिनजावफोरनि प्रब्लेमखौनो सल्भ खालामजोबगोन होननानै नोंसोरखौ नाहरबा मिन्दो सोंनानैबो होनजायाना दे बे ससेखौ लादोलै आंनिया 안 바라고 먹으라. 맞아 맞아. 남프라이나. आं दहाय मिनिखानायखौ होखानाय नङा ना दे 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 लागावदि इसा सानजों होखायबाय था सोलियो जोंना इमिलेखौ मिनि गोलैयो जायालायनो ओरैनो हरखायो जोंना एक्ट्रिसआ नैबेनो एक्ट्रिसआ बेनो जोंना फिल्मनि मुङा मा 마리아. फिल्मनि मुङा 너희 잘하는 전에 보면 하. खौ बर'नि वा गोब्राबलै बेखौ मोननांगौआ माबायाव गुगोलाव नायनांगोन गुगोलाव नायबा नुगोन माबा लायो गुगोलाव नायनांगौ जानो बोरै नङाबा उल्था सारेना जाफिनजागोन दा रायजोफोर नोंसोरते. बिथांखौ जों देरहाहोखांबानो बे एरियायाव जेसेबां प्रब्लेम दं नैबे जोंनि गामियाव बेसेबां प्रब्लेम दं जों सल्भ खालामजोबगोन आरो बिथाङा हिनजावफोरखौ स्पेसियेल अनबाय थागोन आरो आं सानो बिथाङा गासिबो हिनजावफोरनि प्रब्लेमखौनो सल्भ खालामजोबगोन होननानै 액션. 무슨 나이고 난 다 주세요. 네, 액션. आरो बेल' नङा आं सानो बिथाङा मानो बालाबगासै थांलायबाय मिटिंआ जोबनोसै बारा गोबाव गैला 액션. बेल' नङा हिनजाव 액션. आरो आं मोनसे खोथाखौ सैथोयै होनखायो जोंना सारा माने हिनजावफोरखौ बिराद अनो आरोखि जोंना नै लादेन बिथाङा एसेबाबो खोन्थाखाबाय हिनजावफोरनो मा मा होनो नागिरदों दा बेल' नङा बिनि अनगायै नोंथांमोना हिनजावफोरनि जेसेबां प्रब्लेम जाया मानो 액션. जागोन दे 액션. आरो मोनसे खोथाखौ आं होनखायो जोंना सारा हिनजावफोरखौ बिराद अनो 액션. दा नैबे गामला सरि है जागोन ना 액션. बे
बिथाङा खदाला डायलग नायलाय बिथांखौ फंनैसो आं बिबुंथि खदाला माबायदि डायलग खावलायबावबाय जाखादों नुदोंगोन औ गोदान मानसि आफाद रायलायोब्ला हमना होनांगोन ना जोबनोसै हा जोबनोसै मा होनो केन्डिडेटआ MLA जागोना मा लोमजानायखौ नायनो फैबाय आरो ओमफ्राय बे जोब्बानो जोब्बाय सिगिदलाबाय थायो केमेरायावसो नाहरबाय थायो सालाखौ नायब्रा आसि थाइनै होननायसो जाखो नों मेगनाव नायदों गहा केमेरायाव दानायखाबाय आंखौ नोंहा दं सोर दं औ जोमायाबाय नैबेहा दे एक्सन बेयाव ओरै दाना हर बुरि नायफैबाय केन्डिडेट बेनो बिदिनो लोमजानाया मोनसेल'सै हनै फैनोसै मास हादा गुसु मोनजाथारबावसै नै दाहोन थादो जेबो दाहोन बेखौ दांसे मानसिखौ खेबखाबाय लोमजानायखौ औ मोजाङै खेबसाय दे गनायलाय दे एक्सन आयै नै सार गैला मास मोनसेल'सै र' दां जिराय थाल होदो दे नोंहा दे लोमजानाय नायफैदों लोमजागाबा आंनाव थांबानो जाबाय जाहैदों खरसाखौ आं हरगोनथ' होनना लोमजागायोबा आंनाव थांदो मा नांगौ हरगोन आं आबैनिखौबो लादोब्रा जेबो सिन्था खालामनाङा हामगोन आंखौ लोमजागाबा आंनाव थांबानो जाबाय मा नांगौ हरगोन आङो जोबस्रांजोबथारबाय होननानै बाहाय नामदो दे मादै हामगोन सारा नायफैखाबायना आरो सारा बुंखाबाय जै लोमजागाबाय फैसाखौ हरखागोन बियो थांसिनखाबायना लोमजागाबानो बे थांथों आरोखि फैसाखौ मोनखागोन लोमजाफुनाय समाव फैसा होदिया माबा बारा जायो बेमारा नंद्रा आं दोनलांदों सारि न' नैबे बेन्दों थासानजोंलाय मारै गेलेदों थाखा होलांग्रोसै दिनै दिनै एसे राखांनायनि मुलि बायालाबो थैनासो जोबथारबाय औ दे नों हरथ' दोनलायबाय नोंहा दंना बिदिनो बिदोब्रा बे सारना बिदो फिसा गैया आंनाव नोंनो हरदोनोसै नामा दे एक्सन मा होनदोंमोनलाय जेबो सिन्था गैया ओइ उन्दु एक्सन जेबो सिन्था गैया मादै जै बे लोमजागाबाय सारनि न'सिम आं दोनलांगोन दा जिखुनु 100 थाखा होलांग्रोनोसै बेजों बेनो दाउसा देखुरा फिसा जाहोदो एसे राखांनायनि आरोखि नै नायदो आंखौसो फंबायखौसो बेबादि होनबावबाय नोङो होस बयनाय बिदिया आंना थाइब्रैनि फैसा होनांगौमोनलै होग्रा मानसिखायसो थांफोरखौबो लाबोयाखै थादो नोंस्रा थादो दखानाव थांलायदो एसि जालालै बन्द' खालामसै बेखौ माबालाय नों गावनाव लुक जाबाय लुक जादों गेवबाय दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै सानबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोन आरोना ओमफ्राय
दा आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय थांनोसै जोङो